तो हेलो लोगोफोर गुड आफ्टरनुन टु यु अल लोगोफोर नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावलायबाय लोगोफोर बे भिडिअ'नि जाहैबाय बिथां प्रमदआ बै समाव बुंदोंमोन 75% टेक क्वालिफाइड होगोन होननानै नाथाय बियो दासिमबो जायाखै तो मानसिफ्रा माने दहरना होगासिनो दङ जायफ्रा पास जानानै दङ टेक क्वालिफाइड जानानै दङ तो बिसोरबायदि मानसियानो दिनैसिमबो मोननो हायाखै मानो तो प्रमद बर' नोंथाङा माने थगायदोंबा नोंथाङा गावनो सिखारजा माने नोंथाङा माने बेफोरबायदि मानसिफोरखौ थगायबाय थानानै लाब गैया आरोना मानो होननानै बुङोबा नोंथाङा नेक्स्ट इलेक्सनाव देरहानो गोसो दङबा नोंथाङा मोजाङै मावलां नोंनि खामानिखौ मावलां तो आं दायो बेखौनो बुङो जेनेबा नोंथाङा थाबैनो खालामना होबानो जाबाय आरो नोंथांनि जे बुंनायाथ' बहुद लेट जाबाय बेथ' सिगाङावनो जानांगौमोन नोंथाङाथ' बहुद लेट खालामबाय तो मानसिफ्रा होखागोनानो दरना होखागोनानो मानो होननानै बुङोबा नोंथांमोना माखासे बुस्थुफोरखौ माने थगायो माखासे बुस्थुफोरखौ सिदायै मावो तो नोंथांमोनखौबो फोथायनो हाया तो बेखायनो मानसिफ्रा पाब्लिकफ्रा माने दरना होबाय आरो नोंथाङा गाज्रि बुंजानांगौबो जागोन मानो होननानै बुङोबा नोंथाङा सासे MLA सासे MLA नोंथाङा सासे चिफ नोंथाङा बुंजाखागोन तो मानसिफ्रा माने सासेनिल' गोसो गैया बेवहाय माने बहुत मानसिनि गोसो दङ सोरहाबा मोजां सोरहाबा गाज्रि नै बेफोरबायदि आरोना तो बेखायनो आं नोंथांखौ बुङो जे नोंथाङा मोजाङै मोजां बे टेक क्वालिफाइड 75% हायाबाबो नोंथाङा माने बेफोरबायदिनो 55% खालामना होदो आरोना तो अब्लानो माने पाब्लिकनाव एसेबाबो गोजोननाय फैगोन आरो जोंनि सरकारि स्कुलफ्राबो माने मोजाङै मोजां सोलिनो हानाय बायदि मोजाङै मोजां मास्टार मोननाय बायदि मास्टारफोर जे मोननो हायो बेखौ आं माने लुबैयो आरोना तो लोगोफोर आं दिनै बेखौनो बुंनो सानदों जे बिथां प्रमदआ बै समाव 75% टेक क्वालिफाइड होनो होननानै बुंदोंमोन माने बियो दिनैसिमबो जानानै थाङाखै खिन्थु टेक पास जानानै बहुत मानसि दङ टेक क्वालिफाइड जानानै बहुत मानसि दङ बिसोरो दिनैसिमबो मानो मोननो हायाखै तो बहुत लेट जानानै फैबाय तो बेखायनो माने मानसिफ्रा धरना होनांगौ जादों दिनै तो नोंथांमोना आंखौ गाज्रि मोननो नाङा आं नोंथांमोननि थाखायसो भिडिअ बानायदों तो आंनि थाखाय आं भिडिअ बानायाखै आंथ' टेक क्वालिफाइडबो नङा तो जायफ्रा क्वालिफाइड बिथांमोननि थाखाय आं भिडिअखौ बानायनाय जादों नोंथांमोनाबो इसेबां माने गाब्रानो नाङा माने इसेबां बेफोरबायदि हब्राबाय थानो नाङा नोंथांमोनाबो मोनगोन जे धरनाखौबो होनाङा नङा होनांगौ होबासो माने बिसोरो माने एक्टिभ जागोन बिसोरो माने मिथिगोन तो नोंथांमोनाबो राइट प्रमद बर'आबो राइट बिथाङाबो माने एसे लेट जादों होनदों तो बे एसआइआ फैबानो माने होसिगोन आरोना तो माने 20 दिनसो इन्टारभिउनि टाइम होगोन होननानै बुंदों तो नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय तो बेनो आरोना थेंक इउ स' माच लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ जाजासिन नायनायनि थाखाय आरो आंखौ सापर्ट खालामबाय थानायनि थाखाय तो बिदिनो सापर्ट खालामलांबाय था लोगोफोर आं नोंथांमोननो बिदिनो मटिभेसन भिडिअ लाबोबाय थानो हानाय बायदि तो थेंक इउ स' माच लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय